हठात 1970 आवनो आं मेट्रिक पास खालामदों आं माबायदि स्कुलाव थांदोंमोन दिनै नोंथांमोना इमाजिन खालामनो हानाय नङा माब्लाबाबो सेन्देल गाननानै थांनो हानाय स्कुल नङामोन दैज्लाङाव मेसेङावबो हायामोन जन्था गाननायाथ' बादो आंनि गामि खासिबारिनिफ्राय बैगामिसिम 3 किल'मिटारसो जायो 3 किल'मिटारसो गोजानाव जों गावनि एलपि स्कुलावनो गामिनि एलपि स्कुलावनो फरायनानै जों हाई स्कुलाव फरायहैदों बेखिनि समाव जों आथिंजों थाङोमोन सेन्देलबो गाननो हाया जन्थाबो गाननो हाया आखायाव लांनानै स्कुल खाथियाव जों सेन्देलखौ गानहैयो बेबायदि स्कुलाव जों फरायहैयो आरो स्कुलाबो ओरैबायदि स्कुलमोन जिरा जिथा क्लासरुमाबो साफिसियेन्ट नङामोन माब्लाबा थिंख्लि दंफां सिङाव माब्लाबा नारिखल दंफां सिङाव जों क्लास लायोमोन थेवबो जोंनि नाजानाय आरो हास्थायनायाव जों मेट्रिक पास जादों जेब्ला आं हरसिम लेखा फरायोमोन मेट्रिकखौ मोजाङै पास खालामथारनि नायथारनि नाय अबा आफाया सिखारनानै आंखौ बुंमोन हाय माइसांगौ फरायबाय थादोलै थाव गैया लेमा खोमोर ओरैसो होनना बुङो थाव गैया लेमा खोमोर थाव बुंदो ओरै होननानै बुंबाय आफा बुंबाय जेब्ला माथो खालामनो खोमोरनानै उन्दुनांबाय बेनिखायनो आं बांसिन दुब्लियावसो फरायनानै मेट्रिक पास खालामदों दुब्लियावसो फरायहैयोमोन नाराया जेब्ला माइआ हाखांदोंमोन मार्चआव जायोमोन माने जों मानिफ्राय डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि प्राय माहाथामखौ आं फ्राय दुब्लि आलिखौ टेबोल बायदि बनायनानै लिरै बनायनानै आं मेट्रिकखौ पास खालामदों बेखिनि समाव जोंनि बेटसआव हयथ' आंनो बांसिन नम्बर मोननानै मेट्रिकखौ पास जादों बेखिनि समाव लामा मोजांनि खोथा स्कुटिनि खोथा साइकेल मटरनि खोथायाथ' बारि साइकेलबो गैबावामोन जेबो गैयामोन इलेक्ट्रिसिटिनि खोथाखौ जों सिन्ताखौनो खालामनो हाया थेवबो दिनै आइ आफामोना जोंखौ नायामोनब्लाबो जोंखौ थुलुंगा मदद जिबायदि होनांगौमोनब्लाबो जों होआमोनब्लाबो जों दिनै गावनि गोसो मोदोम जिउजोंनो दिनै जों बेसे थाखोआव सफैनो हायो बेनिखायनो आं फोथायो दिनै जिखुनु परिस्थितियावनो जा जिखुनु सिचुवेसनावनो जा जों दिनै फरायथारनो स्कुला मोजां ना गाज्रि बेखौ साननानै लाब गैया मास्टरफ्रा मोजां ना गाज्रि बेखौ साननानै लाब गैया हेडमास्टरा मोजां ना गाज्रि बेखौ साननानै लाब गैया खारन बे आंनिसो मोजांब्लाथ' मोजाङानोसै मोजां नङाब्लाबो आं फरायथारनांगोन फरायनानै आं पास जालांथारनांगोन आं मानसि जानांगोन न'खरखौ समाजखौ हारिखौ आं हादोरखौ बेंनांगोन मानोथ' आंनो भबिष्यतनि दैदेनगिरि आंनो बेंनांगोन बे थांखिखौ लानानै फरायोब्ला आं सानो जों गासैबो हागोन फेल जानाय होननाय थानाय नङा फेल जानाय होननाय थानाय दिनै खोनादों बे ओनसोल बे गामियावबो पुनिया गामियावबो साथाम साब्रैफ्रा फेल जादों आरो बे भकतपारा ओनसोलाव गोबाङानो फेल जादों मेथ्सआव बा हिन्दीखौ लानानै लिरनो हायियाव गोबाङानो फेल जादों नाथाय दिनै मोनसे बाथ्रा बुंनाय दं जे माबाया फेलेंआ जेननाया जोबथा नङा होननानै नांफिननो हायो बेनिखायनो जायफोरा फेल जाबाय आं बिथांमोनजोंबो दं आरो बिथांमोनखौ आं बुंनो लुबैयो this is not the end this is not the final you can still fight and win the battle बेनिखायनो आं दिनै बुंनो लुबैयो बे जोबथा नङा दिनै खनसे फेल जानायानो जोब्बाय आरो गैया बे नङा होफिननांगौ आरो पास खालामथारनांगौ दिनै जोंखौ अबंलावरिया इसोरा गासैखौबो समानैनो दादों आरो सोरजिदों मेलेम आखाइ आथिं देहा मेगन खोमा गासैनोबो समानैनो बेनिखायनो जों हायैनि खोथा गैया गुबुना जुदि फार्स्ट डिभिजनाव पास जानो हादोंब्ला गुबुना आइआइटिआव सिट मोनदोंब्ला आंबो नोंबो मोनैनि खोथा इसोरा जोंनो समानैनो मेलेम बेनिखायनो जों फरायोब्ला हागोन आरो हाथारनांगोन होननानै आं फोथायो
जेब्ला आं मेट्रिक पास जाबाय अब्लाना माहा फरायगोन बेखिनि समाव जोंनि खाथि खाला उदालगुरि कलेज बा टंला कलेज बेफोरबायदिबो कलेज गैयामोन अब्लाना आंनि सासे अनख आदाया आदा सुबुद दैमारिया आंखौ शिलंआव लाना थांनानै एडमिसन होयो सेन्ट एन्थनिस कलेजाव आंनि आदायानो फोरोंगिरिमोन आंनि एलपि स्कुलाव आंनि मेट्रिक परिखानि एजखौ बिथाङा माबायाव मेट्रिक परिखानि आंनि पासनि एजआ मात्र 13 बोसोर 7 मासावनो जादों जेब्ला आं एडमिसन लानो थांदों सेन्ट एन्थनिस कलेजाव अब्लाना केरानि आंखौ सोंनायखौ आं दाबो गोसोआव दङ why your age is only 13 years ओरैनो मानो 13 years आवनो नों मेट्रिक जानानै फैदों होननायलायनानै सोंदों बिसांल'आव होनानै आंखौ हरदोंमोन बेनिफ्राय आंहा थेवबो जेबो गियान गैयामोन मेट्रिकसिम फरायनायाव जि लेखानिफ्राय रोंदों मिथिदों बेनि अनगायै बुहुमनि सोमोन्दै बा राजखान्थि रांखान्थि समाजखान्थिनि सोमोन्दै आंहा जेबो गियान गैया नाथाय जेब्ला आं शिलंआव थांनानै फरायबाय नुबाय एसे इंलिश रोंबाय इंलिश निउस पेपार इंलिश निउस मेगाजिनफोरखौ फरायबाय नागा खासि गार' मिज'फोरखौ नुबाय गुबुन गुबुन मानसिफोरखौ नुबाय बिथांमोनखौ जेब्ला नुबाय लोगो जाबाय अब्लाना मिथिबाय जे बुहुमा जोंनि बायदि नङा जों जि थाखोआव दं बेबायदि नङा गुबुन रोखोमनि बुहुम मालाय गुबुनफ्रा गोबां दावगालांबाय नाथाय जों दावगानो हायाखै बेयाव थांनानैसो सोलोंथाइनि गेजेरजों गियाननि गेजेरजों जों बर'फ्रा बेसेबां जि सिङाव दं आं बेखौ हमदांनो जों बर'फ्रा माबायदि सोबख'जादों नासयजादों गादबनानै लाजादों गाग्लोबनानै लाजादों मुगैजादों नेवसिजादों आं बेयाव थांनानैसो मिथियो जोंनि सोलोंथायासो आंखौ फोरोङो आरो गियान बेनिखायनो दिनै बे सोलोंथायासो जोंखौ फोरोंगोन बेनिखायनो सोलोंथाइनि अनगायै जों आरो गुबुन राहा लामाजों जिबायदि नांगौ गियान गावखौ बेंनो गावनि न'खरखौ बेंनो गावनि समाजखौ बेंनो गावनि हारिखौ बेंनो बेबायदि गियानखौ जों आरो मोननाय नङा बेनिखायनो जों दिनै बे बिबानखौ लानानै गासैबो मोजाङै फरायनांगोन अब्लासो बे फरायनायनि गेजेरजों सोलोंथाइनि गेजेरजों जों गियान मोनगोन नलेज एबा उइसडम मोनगोन अब्लासो जों गावखौनो गाव दैदेननो हागोन समाजखौ दैदेननो हागोन आरो हारिखौ दैदेननो हागोन जों दिनै बे एजुकेसन सोलोंथाइनि सांग्रांथिनिबो मेल होननानै दिनै जायफ्रा मेलखौ खुंदों बिथांमोना बुंबाय जों दिनै सोलोंथाइया मा बहा मोनो स्कुला मा कलेजा मा इउनिभारसिटिया मा स्टुडेन्टसफोरा मा एबा फरायसाफोरा मा सोर बेखौ जों गासैबो मोजाङै सरासनस्रायै सानलायनानै दावबायोब्ला जों आरो बेनिख्रुइ साबसिन दावगानो हागोन स्कुल कलेज इउनिभारसिटि माने an institution where the education is imparted स्कुल कलेज इउनिभारसिटि माने मोनसे अनुष्ठान जेराव सोलोंथाइखौ होनाय जायो सोलोंथाइखौ होनाय जायो माने गियानखौनो होनाय जायो नोंनो आंनो गियानखौनो दान होनाय जायो बेखौनो स्कुल कलेज इउनिभारसिटि होननानै आरो जायफ्रा बे स्कुल कलेज इउनिभारसिटिफ्राव एनरलमेन्ट लाहैगोन थांगोन नाम थिसनहैगोन भर्ति जाहैगोन बिसोरखौनो स्टुडेन्टस होननानै फरायसा होननानै थामहिनबा दिनै स्टुडेन्टसफोरा स्कुल कलेज इउनिभारसिटियाव बा आइआइटियाव मानो थाङो सोलोंथाइनि थाखाय थाङो गियाननि थाखाय थाङो बे गियानखौ मोनोब्लासो जों गावखौनो गाव गावनि आथिङाव गसंथानो हागोन गावनि न'खरखौ गावनि समाजखौ गावनि हारिखौ जों गोरा गोख्रोङै जों फसंथानो हागोन
बेनिखायनो फरायनायनि अनगायै जोंहा गुबुन लामा गैया, गुबुन राहा जों फरायथारगोन। जों 16th century 16 शताब्दीनि सासे गेदेर मानसि जेम्स बेकननि मुंखौ खोनायो, हयथ' नोंथांमोनाबो खोनादों। So जेम्स बेकनखौ फादार अफ इम्पेरिसिजमबो होननानै मोनदांनाय रोंगौथिनि बिफाबो होननानै बुङो। आरो बिथांखौ साइन्टिस्ट एबा स्टेट्समेन एबा जुरिस्ट, अरेटर बा अथर बा लिरगिरिबो होननानै बिराद गेदेर सासे मानसि। बे जेम्स बेकना बुंदोंमोन जे knowledge is power, गियानानो गोहो होननानै। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावोमोन जे history makes a man wise। दिनै बिथांनि बे बुंनाय 300 बोसोरनि सिगाङाव बुंनाय बा 400 yearsनि सिगाङाव बुंनाय खोथाजोंनो दिनै मानसिफ्रा सोलिबाय थानो गोनां जे गियानानो गोहो। आरो बे जारिमिनखौ फरायोब्ला, नायोब्ला, बिजिरोब्ला सासे मानसिया गुनि गियानिबो जायो। बेनिखायनो जों दिनै बिथाङा जि बुंदों बेबायदिनो मानसिफ्रा नाजाबोदों। बेनिखायनो जों बर' फरायसाफ्राबो बिनि खोथाखौ बाद होनानै दोनथ'नानै हेखमानानै जों आरो गियान जों गोहो मोननो हानाय। ओंखायनो जों दिनै बिथाङा जिबायदि बुंलांदों बेखौ जों गनायनानै दावगायोब्ला जों सोबख'जानाय नङा, जों नासयजानाय नङा, नेवसिजानाय नङा, मुगैजानाय नङा, गादब जानो हानाय। मानो होननानै बुङोब्ला जों दिनै मिथियो जे knowledge is the pillar of success होनना। गियानानो देरहासारनायनि बिथाफोर, पिलारफोर। सासे मानसिया बे गियाना थायोब्लानो मुंदांखा जाना नोंखौ गासैबो गनायो, नोंखौ गासैबो मान सनमान। आंहा गियाना थायोबा रावबो थगायनो हाया, नाथाय आंखौ लिंहरनो गोनां, मान सनमान होनो गोनां। बेनिखायनो जों गुबुनखौ नागिरनायनि सिगाङावनो मारैहाय जों सोलोंथाइखौ लानो हायो, जों मारैहाय गियान लानो हायो, बेखौ जों गासैबो हास्थायो। अब्ला जोंखौ दिनै रावबो नासयनो सोबख'नो गादबनानै दोना। दुखियाबो जानानै थानांनाय नङा, जिखुनु खामानि मावनानै जों गावखौनो गाव जों फसंनो हागोन, लोगोसे न'खर, समाज, हादोरखौबो जों फसंनानै लाखिनो हागोन। बेनिखायनो बे गियानखौ स्पेसियेलि आंनि फंबाय बिनानावफोरखौ नागिरनो थाखाय आं दिनै खावलायो। दिनै स्कुलाव थांब्लानो बा कलेज इउनिभारसिटियावल' थांब्लासो जे गियान मोनगोन बे नङा। जोंनि जि बुद्ध बर' बिथाङा जिबायदि बुंलांबाय, जिबायदि खस्थ' फरायबाय आरो दाबो गावखौनो गाव फरायसा होननानै सानो, बेबायदि जोंबो सानना, आंबो दिनै सानना फरायनाया जोबनो गैया, सोलोंनाया जोबनो गैया, गियान नागिरनानै नायबिजिरनाया दिनै जोबनो गैया। जों जेब्ला गासैबो साफ्रोमबो बर'फोरानो गावखौनो गाव स्टुडेन्टस होननानै फरायगोन, नायबिजिरगोन, बिजिरगोन, गोनोखोआरि नोजोरजों जों गासैखौबो बिजिरनो नाजागोन, अब्लासो जों दिनै गावगालु हारि होननानै, गावगालु सुबुं होननानै बे बुहुमनि बिखायाव जों सिनाय। दिनै जों जुनारफोरनिख्रुइ बिराद दुरबल, लोरबां, हाथि मासेनिख्रुइ, मैदेर मासेनिख्रुइ जों ओरैबायदि नेहा, दाफ्लेबानो जों थैयो। मुफुर मुसाफोरजोंबो जों नांनो हाया, मोख्राफोरजोंबो जों नांबावनो हायासै। खिन्थु दिनै जों थेवबो मैदेरनिख्रुइ बा हाथि बा मुफुर मुसानिफ्रायबो जों गोजौआव। मानि थाखाय? सोलोंनायनि थाखाय, गियाननि थाखाय, सोलोंथाइनि थाखायसो। We are superior to animals.
because of our knowledge. जोंनि गियाननि थाखायसो जों दिनै गुबुन जुनारनिफ्राय जों दिनै सुपार जों दिनै जोंनि गियाननि थाखायनो जों सान्दुं अखानिख्रुइबो जों माने गोजौआव दिनै सान्दुं गोसामोन ओरैबायदि गियानजों बे तिरपालखौ होना लाबाय सान्दुंआ दिनै जोंनियाव नांनो हाया This is a knowledge बे knowledgeनि थाखायनो जों दिनै गोजौ थाखोआव दं आरो बे knowledgeआ दिनै आमेरिकाननि मानसिफ्रा बांसिन जापाननि मानसिफ्रा बांसिन बिनि थाखायनो बिथांमोनाबो जौसिनथाराव थांबाय जों दाबो बेबायदि थाखोआव दं जों गासैबो मिथियो आमेरिका जापानिस बा इंलेन्डनि मानसिफोरजों हादोरफोरजों रुजुयोब्ला जों दिनै बे बुहुमनि नरकआव दं बिथांमोना दिनै सोरगोआव ओरैबायदि दावगालाङो आरो बे दावगानायनि जाहोनानो जाबाय गियान They have better knowledge They have more wisdom than us जोंनिख्रुइ बिसोरो बारा गियान दं wisdom knowledge दं बिनि थाखायनो दिनै बेसां थाला न' लुदों 150-60 थालागै न' लुलांनो हाबाय जिबायदि लामा बानायदों जिबायदि बिसोरो दावगादों अखाफोराव मानसि हरनानै दायो मंगलफ्राव हरथारनायनि बिसोरो थांखि लागासिनो आरो बेनो बिनि जाहोनानो जादों गियाना जोंनिख्रुइ बांसिन सोलोंनाया जोंनिख्रुइ बांसिन सोलोंथाया जोंनिख्रुइ बांसिन बेनि थाखायनो दिनै बिथांमोना जोंनिख्रुइ गोजौआव दं जोंबो सोलोङोब्ला हायै गैया सोलोङोब्ला जोंबो हागोन जोंबो रोंगोन जोंबो गियान मोनगोन आरो दावगालांनो हागोन दिनै जों फरायजोंल'सो फरायनानै थांनानै SCS खौ 20 लाख 30 लाख होनानै पास खालामोब्ला IAS खौ घुस होनानै पास खालामोब्ला माहाजोन जानायलाय मा समाज जानो माबायदि दिनै बिबान जों लागोन बेखौबो जों दिनै साननो गोनां जों नुदों बे सानैसो टिभियावबो बिनोसै APSC अफिसखौ रेड खालामनाय दाखालि 25 जन माबा भिडिअ अफिसार गिदिर जानानै जोंखौ मोजां नायग्रामोन दायो थांनानै घुसना पास जानाय होननानै लिंहर जाजोबबाय साकरिया थांजोबसिगोन खोमा बेबायदिबो दिनै जादों बेनिखायनो दिनै जों फरायनायजों लोगोसे समाज बिबानखौबो लानांगोन राजनितिनि जि बिबान बेखौबो लानांगोन शासननि बिबानखौबो लानांगोन हादोरनि बिबानखौबो लानांगोन हारिनि बिबानखौबो जों दिनै लानांगोन जों दिनै फरायनायजों लोगोसे गासैखौबो नायबिजिरनो नांगोन जापाना दिनै मानो एसेबां डेभेलप जों दिनै फोथायनाय नङा बुङोब्ला प्राय 10 लाखनि खाथियाव बिसोरनाव रिसार्च स्कलार दं प्राय 10 लाखनि खाथियाव रिसार्च स्कलार रिसार्च खालामदों मारैहै बे सुजुकी गारिखौ साबसिन खालामनो मारैहै बे हन्डा साइकेल मटरखौ साबसिन खालामनानै बर'फोरनो फाननानै जों फैसाखौ लाबोनो आराम जाबाय थानो हागोन सिन्था खालामगासिनो मालाय फरचुनार गारि दायो 20 लाख 30 लाखनो बेयाव सब जापानिस मेलेम जापानिस गियान जापानिस टेक्न'लजि at least 7 lakhs Japanese are now research daily, day and night. That is why Japanese are more developed than us. Day and night, 7 lakhsनि बारा जापानिसफ्रा daily research. Sony TV होन, माबा Toshiba होन, माबा Porsche बेटारि होन, गासैबो बिसोरनो खालामनानै दिनै बुहुमाव साबसिन हामसिनहै गुनि गियानि बायदियै दावगालु महर दोननानै थाङो जोंबो दिनै रिसार्च खालामनांगौ खालि फरायनायजोंल'बो जाया डिग्रिजोंल'बो जाया आं जेब्ला हाइ स्कुलाव फरायदोंमोन थमास आल्भा एडिसननि